खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ पेरामिलिटारि जायख्लं मोसाहारिनि हरखाब जिउ खहा। उदालगुरि जिल्लानि टंला बनसिरि गामिनि थागिबि जायख्लं मोसाहारिया हरखाब जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला जायख्लं मोसाहारिया गावनि साख्रियाव थानाय समावनो हरखाब थै दावखोनाय बेरामजों जोबथा हां लायो। जिउ गोमानाय समसिम बिथाङा गावनि बिसि सुनिता मोसाहारि आरो सासे उन्दै खुदियाखौ अरायनि थाखाय नागारलाङो। बिथांनि हरखाब जिउ जोबनायाव नखरनि फोलेरजों लोगोसे टंला ओनसोलाव दुखुनि मोदै बोहैदों। कमतापुर रायजो दानायखौ लानानै आसाम नाङै सावरायजागासिनो। बेबादि समावनो कमतापुर दानायनि सायाव गिबि खेब आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिबुंथि। बबेनिफ्राय कमतापुर फैखो आं मिथिला। कमतापुर रायजो दानायखौ लानानै आसाम सरकारजों जेबो रोखोमनि सावरायलायनाय जायाखै। सोरबा हाग्रानिफ्राय फैदों, मोजाङै आसामखौ नायथों, साहा लोंथों, आराम लाथों। केएलअखौ गुरुत्व होगोन ना सरकारखौ गुरुत्व होगोन? बेबादि नंखाय खौराङा सोलिबाय थायोब्ला आसामा जोंब्लावगोन। कमतापुरा खालि खौरां बिलाइयाव सोरजिनाय। आसामा गुबुन गुबुन राव जाति जनजातिनि मोनसे रायजो होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथियो। मोनसे गोजोनथाव रादाब। गोदानै हाग्रा बिफाननि लांदां जानानै थानाय साख्रिनि थाखाय मासि ओंखारदों आरो थाबैनो गोसो गुदुं बिजाथिफोरा अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। बे अनलाइन एप्लाइखौ गाबोन 23 जानुवारिनिफ्राय 6 फेब्रुवारिसिम खालामनो हागोन। फरेस्टार ग्रेड 1आव 264 मासि, फरेस्ट गार्डआव 1226 मासि, एएफपिएफ कनस्टेबलआव 981 मासि, ड्राइभार कनस्टेबलआव 36 मासि आरो ड्राइभाराव 142 मासि दं। क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालखौ मेडिकेल कलेजजों सरजाबफानो नाजानायनि हेंथायै रायजो राजाफोरा आखायाव प्ले कार्ड, बेनार, बेस्टन लानानै गोख्रों खुद्रिसारदों। प्रमद बर' हाय हाय, आसाम सरकार हाय हाय, इउपिपिएल सरकार हाय हाय, जोंनि दाबिखौ मानिनो नांगौ बायदि स्ल'गेन होयो। लोगोसे बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो दिनै सरकारनि बेबायदि सरजाबफानो नाजानायनि सायाव खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि आरएनबि सिभिल हस्पिटाला बेयावनो थानांगौ, मेडिकेल कलेजआ कलेज हिसाबैनो थानांगौ। प्रमद बर'खौ बेयाव लोगो मोनदों। मा नायनो फैयामोन होनना सोंनायाव आं बुंदों बे हस्पिटाला बेयावनो थानांगौ, बेनिफ्राय मानो लांनांगौ होनना बुंनायाव प्रमद बर'आ आंखौसो होनबाय, नों सिनियर मानसिया बिब्दि बुंनो समाया, मेडिकेल कलेजखौ नोंसोरनो लाबोदों ना होनना। मेडिकेल कलेजखौ जोंनो लाबोदों, नाथाय बैथ' मेडिकेल कलेजसो, बियो जोंनि जिल्लानि हेडक्वार्टाराव थानाय मोनसे सिभिल हस्पिटाल। बिनि बाथ्राया आलादा। बियो रुपनाथ ब्रह्मनि मुङै नामकरण जानाय हस्पिटाल। जोंनि बिफानि सासे भारत स्वाधीन खालामनो थाखाय आन्दालन खालामग्रा सासे सुबुंनि मुङाव बे देहा फाहामसालिखौ खालामदों होनना। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सुपारस्टार शाहरुख खानआ हरखाब हरनि समाव फन खालामहरदों। फावखुंगुर शाहरुख खानआ गुवाहाटी नोगोराव गावनि सावथुन पाठाननि स्क्रिननि समाव जाथाय जानायखौ लानानै दिनै फुंनि 2 रिंगासो समाव फन खालामनानै रायज्लायहरदों होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों। आयेनखौ रैखा खालामनाया सरकारनि बिबान होननानै शाहरुख खाननो बाथ्रा होदों होननानैबो मिथिहोदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मख'नो गोनांदि मैया खौरां बिबुंसारनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया पाठान सावथुननि सोमोन्दै जेबो मिथिया होननानै बुंदोंमोन। अदेबानि गुवाहाटी नोगोरमानि गंसे सिनेमा हलाव बजरं दलनि माखासे सोद्रोमाफोरा पाठान सावथुननि पस्टारखौ बिसिदोंमोन। बिनि सायावनो खौरांगिरिफोरा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो सोंथि खालामनायाव शाहरुख खानआ सोर, आं सिनाया सोर शाहरुख खानखौ होननानै बुंदोंमोन। बिनि उनावनो फावखुंगुरा गिबि मन्थ्रिनो फन खालामो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।